फ्रेंड्स बरायबाय बडो जब इनफो ऑफिशियल यूट्यूब चैनलाव आशा खालामो नोंथांमोना बयबो खुसि जागासिनो बेनो जाबाय फाइनाली आसाम पुलिस कॉन्स्टेबल एबीयूबी ड्राइवर आरो गुबुन गुबुन पोस्टनि फाइनल रिजल्ट ओंखारबाय दा नोंथांमोना बयबो एसएलपीआरबीनि ऑफिशियल वेबसाइटआव फैदो बेनिफ्राय फैनाय लोगो लोगो नोंथांमोना मोनसे अपशन मोनदों फाइनल रिजल्ट बेनो जाबाय एबीयूबी आरो गुबुन गुबुन पोस्टआव बेयाव क्लिक खालामदो आरो खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि गोबाव समनिफ्राय नाजानाय 2023 निफ्राय गोबां खस्थ' खालामनानै प्रेक्टिस खालामबोनायनि फिथाइया दिनै ओंखारबाय बेनो जाबाय रिजल्ट दा बेखायनो नोंथांमोननि एप्लिकेशन नाम्बार नोंनि नाम बेनिफ्राय बार्थडे होनानै केपसा क'डखौ होनानै डाउनलड खालामबानो सेलेक्ट जानाय जायखौ नोंथांमोना बयबो मोननो हासिगोन बेनो जाबाय आसाम पुलिस कॉन्स्टेबल रिजल्ट दा बयबो कमेन्ट्स खालाम सोर सोर पास जाखो नोंथांमोना दिनैनिफ्राय साख्रि मोनबाय आरो नभेम्बर मान्थआव आरो फिन खनसेबाव आसाम पुलिस कॉन्स्टेबल फैगोन बेखायनो टेनसन दाजा दा जायफ्रा पास जाबाय नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम आरो भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नोंथांमोना नायनो हायो दा बेखायनो जों मोनसे रिजल्ट चेक खालामदो एबा जों बेयाव नायगोन बोरै नायनांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांनो हागोन दा नायदोनो फाइनाली कंग्रेचुलेसन हरबाय यू हैव बीन सेलेक्टेड होनबाय एबी पोस्टआव जुदि नोंथाङा मा पोस्टआव पास जादों बेखौ बेयावनो मोनगोन बेनो जाबाय नोंथांमोननि फाइनल रिजल्ट दा नोंथांमोना मोनदों नै दा बिनि रिजल्टआ पास जाबाय एबा स' बियो मोननो हाबाय बेनो जाबाय एबी पोस्टआव अके थ' बेबादि नोंथांमोना मोनगोन आरो जायनाखि पास जायो दा बयनिसिमबो जोबोर गोजोननाय जासिहरबाय बड' जब इनफो यूट्यूब चेनेल फेमिलिनिफ्राय आरो नेक्स्टआव जाहाथे बेबादिनो नाजाबाय थायो नोंथांमोना बेबादि साख्रि मोनगोन बेनो जाबाय आसाम पुलिसनि आन्डाराव दा बयबो कमेन्ट्स खालामनो दाबाव आरो भिडिअखौ हानाय एसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो नोंथांमोननि रिजल्टखौ नायनो हायो